लोगोफोर फाइनाली तावां लोगोफोर दा बर' मोनाखै दै खिन्थु नैबे खुवासो गाइस नै फट' खेबनाय सोलिगासिनो रामानि नै लोगोफोर नोंथांमोन आं भिडिअ देखायलांनोसै नैनिफ्राय भिडिअ देखायलांसै गाइस ना ओइ नै फट' खेबसिदों लोगोफोर वाव हांगोन गाइस पुरा नोंथांमोना मोगथाङाव फैब्ला ओरैबायदि सोरगोफुर बायदि नुगोन आरो ना थांनोनो बागोन नोंथांमोना नै लोगोफोर भिडिअखौ बिनिफ्राय जागायबाय नोंथांमोना नायलांबाय था दिनै ना गाइस Oh my god. Oh, view guys. View guys. View guys. लोगोफोर दसे समनि उनाव वेलकाम टू टावां एसे एन्जय खालामदों लोगोफोर ना अब्ला लोगोफोर नायलांबाय था ना एसे फानि खालामसै गाइस फाइनाली टावां बरफआ बारा गोलैयाखै गाइस ओरैबायदि बार ओरैबायदि थान्दा गाइस सिजोना मोजां नङा बरफ गैया गाइस खम अब्लाबो एसेनो बरफ दङ आरो दाख्लि गाइस टावां वाव गाइस oh my god ओइ बा नै लोगोफोर मा खालामदों नै र' थांनि लोगोफोर थांनि दै गाइस guys oh my god here mohabat berat kom le guys bro nih guys nih guys here mohabat kerele wah guys guys sia thế này sia thế này sia guys guys nih gota खाबाय लै लोगोफोर गथा खाबाय नै गथा खाबाय game खेलो wow hey bagurumba guys finally बरफ मोनबाय गुलिजोबदों गाइस मोजां नङा सिजोना नुदों दा फाइनालि लोगोफोर नै बरफआ गुलिजोब्बायलै लोगोफोर नै बरफ गाइस बरफ बेनो लोगोफोर टावां आरो ना नै नामायाव गोलैयाखै ओमफ्राय नैथिंजाय बरफ गैया दै लोगोफोर नै नोंथांमोना नायनो हागोन नैथिंजाय बरफ गैया ओमफ्राय बिथिंजाय बरफ दङ आरोखि ना सिजोना मोजां नङा लोगोफोर नाय guys view Tawang this is Tawang नोंथांमोना गाइस अरिजिनेलाव फेस टु फेस नायफैना फैब्लानो नोंथांमोना बेनि भिउखौ नुगोन oh my god गाइस सोरगोफुरि लोगोफोर फैदो टावां फैदो नै लोगोफोर माबायदि बोहैबोदों लोगोफोर नाय सोरथो मिथिगोन नङा होमबा लोगोफोर आं सानदोंमोन गोजौनिफ्राय फ्रि नैफोर नामायाव गोलैगोन सानदोंमोन आरोखि ना दा बर्थमान गैया दै सान्दुङाबो एकदम ब्लां नै सान्दुङा लोगोफोर गैया आरो ना फाइनालि लोगोफोर माय निउ हिमालयजों बेसेबां किल'मिटाराव आङो फाइनालि बरफ मोनफैदों आरो ना ओरैनोथ' टावां हाबखाबाय नालाय बेसेबां किल'मिटाराव आङो टावाङाव हाबदों नोंथांमोन देखायनो दै लोगोफोर बेसेबां किल'मिटाराव आं जिर' खालामना फैदोंमोन नाय लोगोफोर नाय 1 2 325आवनो नै लोगोफोर 325आवनो आंनि सालथैजों बरफआव गेलेनो मोनबाय बा बरफ दांनो मोनबाय लोगोफोर
बारा गोजान नङा नोंथांमोनाबो फैनो हागोन गथा खाजोबबाय लोगोफोर सिजना इसिनै 325 आव ना लोगोफोर माथो बारा गोजान नङा लोगोफोर नोंथांमोना फैनो हागोन दे मा बुंनो आरो गाइस बै जों दानि बरफ एसे एन्जय खालामबाय ओमफ्राय मथा मथि 30 किल'मिटारसो फैलायबाय आरो ना मा बुंनो गाइस बेबायदि भिउ आरोखि ना ओमफ्राय नै हटेलाव जों एसे नास्ता जानो दै गाइस दै अके लोगोफोर दसे समनि उनाव एबार फैबाय 385 किल'मिटारावनो I love Tawang फाइनालि लोगोफोर I love Tawang एसे भिउ नायदो लोगोफोर एन्जय खालाम नै I love Tawang oh my god लोगोफोर नै वाव 385 किल'मिटार सलायबाय दै लोगोफोर न'निफ्राय नावकाटा सुक्लाय सेरफां लोगोफोर तामुलपुर डिस्ट्रिक्ट दा बाक्सामोन गोदो दा तामुलपुर डिस्ट्रिक्ट जाबाय नायलांबाय था लोगोफोर एसे भिउ देखायनोसै नङा होमबा oh guys Tawang दा थान्दा गाइस नै city this is city guys oh my god दा लोगोफोर सिङाव हाबलांनि गाइस नै लोगोफोर I love Tawang oh guys नै finally I love Tawang oh guys finally guys hey बाप city फरायने टाउना guys haha oh guys view fैदा लोगोफोर फैदा नोंथांमोनाबो फैदो दे guys बारा गोजान नङा oh इन्डियानि फ्लेग गाइस नै वाव oh guys haha guys जायगाखौथ' बिराद बेरायबाय नङा होमबा टावां बेरायबाय मथा मथि अरुणाचल प्रदेशआव गोबां बेरायबाय लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव बारा भिडिअ देखायनो हायासै लोगोफोर ना बेरायनायनि इन्जयआनो बेलेग भिडिअ बानायबाय थाबा एसे टाइम लस जायो नालाय लोगोफोर ओंखायनो नोंथांमोननि गेजेराव बारा भिडिअ बानायनाय जायासै लोगोफोर फैबानो जाबाय नोंथांमोनाबो लोगोफोर बरिया लोगोफोर बरिया लोगोफोर फाइनालि दा भिडिअखौ फोजोबनायनि सिगां रुम थानांगौ नालाय नङा होमबा दिनै मा लिरखोबा दलमा हमस्टेआव दिनै थाफैलायदों ना खननै थाबाय लोगोफोर खननै दिराङाव खनसे थादोंमोन ओमफ्राय दिनै आरो बेलेगाव थाबाय मा एड्रेस थायो माबा जां बाइपास टावां अरुणाचल प्रदेश सालथै थेंक इउ सालथै दा नै गारिखौ जोङो स्टेसनाव दोननोसै बास ओमफ्राय दा पुरा गुड नाइट खालामनोसै लोगोफोर दे टाटा